많잖아. 꽃 신세 첩첩 하고 와. 누군 시끄러우네. Geser nang banyu. Geser nang. Gunung gufurसो लोगोफोर gunung gufurनि दख'ना दाननोसै नानि आसि सोंनो बेलायनो बिदि रं लांलाय लाबोलाय खालामनायाव गोरोंखा दा उल्थाबाबो होनानै गालांबाय नै उल्थासो होलांदों होनायालाय औ बख'खाबाय दे लांदो अरदो फानफाव होखो
दसेनो दख'ना गान दसेनो दख'ना खुया जोंना सोंग्राया नोंसोदा दख'ना खुलायबायनो दाना दे मोजां होलां जोंनिखौबो होलां जायासैनो नैबे खायदानिफ्राय गुस्थिसिम सोंखांजोब्बाय खालाबाय जोंहा सोंनानै मेंनानै खाजा जाबाय नानिया ओंखामबो जागोलायखाबाय सोल'खौनो आयौ गोराखौ नामा होनबा खेबला हरो फैयो जोंनि थुनबायना दाना जा गिदिर जाबाय दोनथ'वा माथ'वा दाना थुनफैजोबनांबायना थुनहोलां गेद्रायबाय थुनहोलां आङो दोनफाय गैया थुनबाय दालाय थुनफैलांजोबदों जोंनिसेबाबो गल' गल' गुबुं गुबुं जावा गल' दोनबाय गुबै थाबासो हौवायानो Masya, shit, lalu